हाय लोगोफोर जोंनि सिक्रेट सिख्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय दिनै जोङो माने मिटिंआव थांनो ओंखारदो आरोना रेडि जाबाय जोङो फुङावनो दिनै एबसुनि मिटिं दङ ओमफ्राय आरो जोंखौबो लिंहरदो इयाव ओमफ्राय दा जों इयावनो थांनो होननानै ओंखारबाय स' दिनैनि भिडिअखौ जागायलांसै नायलांबाय थादो आरोना नै लांनो फैबाय जोंखौ लांनो फैग्राया फंबाया लांनो फैबाय आरोना जोंखौ दा थांसै जों इयो देलायनो नागिरलायबाय देबार साफा खाथौ नुवाखै दे नै ना बिदै मैगं सायनायनि लाफा सायगासिनो सिख्लाफोरा ओमफ्राय दा ना बिदै जानो नागिरलायबाय नुवाखैलै मोखां लायाखै आं मोखां नुजायानो सिख्लाफोरा ना बिदै थारा सालायबाय थादो मा मेथाइ लाबोदो माबायदि गावनो जाग्रोदो रायख'आ नै 말하는 안 안토 많이 건드려야 돼. दा जोङो मिटिं जानाय जायगायाव थांनोसै आरोना दा अफिसनिफ्राय जोङो ओंखारलांनोसै मैगंखौ सायखांबाय नै थाबायगासिनो ससे थांनांगौ आरोना अफिसनिफ्राय ओमफ्राय दा जों थाबायलांबाय दं सान्दुं गोसाथार नै जायगायैनो मोनफैबाय जोङो स्कुलाव ओरैनो फिसा बानायदों आरोना प्रग्रामखौ बारा गेदेर नङा नैखिजा गोथै बावनो नागिरदों आरो नैखि एसे गेदेर गेदेर मानसि जना दं ओंखायनो आं भिडिअखौ मोजां लायासै आरोना दा माने जोङो स्कुलाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय गोदो आङो स्कुलावनो फरायोमोन नै स्कुला बायला जिला जालांजोब्बाय ओमफ्राय उनाव गोदान खाफिनगोन खोमा दा आरो बिदि दंथ'यो आरोना दरजा बेरा नालाय गथ'फोरा दुस्थ'ना सेफायला सेफायलि खालामो ओमफ्राय दा ओरैनो दसे जना दंफैथ'यो आरो जोङो मिटिङा जागायथ'वाखैनो इयावनो जागोन आरोना मिटिङा ओरैनो हल फिसा बेयावनो बानायनो नागिरदो स्कुलनियाव मिटिं जाखाबाय थायो आरोना फिसा फिसा मिटिंफोरा जायो नेक्स्टआ मानसि जिरायहोगोन आरोना मानसि जिरायहोगोन नेक्स्टआ गेदेर मानसिफोरखौ ओमफ्राय आरो नेक्स्टआ पाब्लिकआ जगोन आरो नेक्स्टआ बिदि बानायना दोनदो ओरैनो फिसा बानायदो आरोना नै जागायबाय मिटिंखौ मिटिं माने बावग्रोनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा इसोर बावहैनोसै आरो आं थांलाया नै आर'नाइ नांबावगोनो ओमफ्राय आर'नाइ लांनो फैदोंमोन आरोना जोङो नेक्स्टआ सोलिगासिनो दं भिडिअ
Jangan dur hari ini. Jangan dur hari ini. Slow down. Tamannya फिरफिला बिर होखांबाय आरोना ओमफ्राय आङो रुमाव फैदो माबायाव नै जायाव माने प्रग्राम जागोन मिटिं जागोन आं बेयाव हाबफैदो आरोना माने आर'नाइ आग्लायबाय नालाय ओमफ्राय बेखौ दोननो होननानै फैदो ओमफ्राय इयावनो आं भिडिअ लालांनो सानबाय ओमफ्राय दा फिरफिला आरि बिर होखांबाय ओमफ्राय आरो गोथैबो बावखांबाय आरोना ओमफ्राय दा जागायलांबाय थानोसै आरो मिटिंखौ ओमफ्राय आरो नायलांबाय थादो प्रग्रामफोरखौ जागायलांबाय थानोसै ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिबार बावदो नै खिसा मेदामा नैखिजा आरो स्कुलनि कलेजनि गथ'फोर फैदो आरोना फार्स्ट इयारनि आनन्द कलेजनि गथ'फोर फैदो खिजा बिथांखौ दोंसे सल' खननानै जोंखौ दसे सम गोजोननाय होनो थाखाय खावलायबाय दख'ना पार्टनि लोगो गेलेमु नुथायारि निजोम दान्थे थाबैनो दोंसे सल' खननानै जोंनि गोसोखौ गोजोननाय होनांगौ जोंहा दसे समनि उनाव आफादखौ जागायसिगोन बेनिखायनो सिंगारानो निजोम सिंगार फामसियारि दोंसे सल' खननो थाखाय खावलायबाय नै दा निजोम खुंनाया सल' देदोब्रा खनदो देदोब्रा बेसे गोबाव भिडिअ लानो नेबाय दङ मा सोलाय हिनजाव मानसिसो नोङो सल' खनदो आलासिफोरनो साहा आरि राननानै होखांजोब्बाय आरोना ओमफ्राय मोजाङै आं भिडिअखौ लानो मोनासै माने आंनो राननाय जाबाय नालाय जेनेबा जोङो लोगो नांनानै रानबाय नालाय ओमफ्राय आं भिडिअखौ लानो मोनासै आरोना ओमफ्राय दा ओरैनो दसे जथ'लायबाय साहा रानना होखांनानै बेनिफ्राय आरो दसे उनाव ओंखाम जासिगोन नामा ओंखामफोर होसिगोन नामा ओमफ्राय ओंखाम ओरैनो होबाबो जुजिनोसै दिन्थिलांनो हायो ना हाया ओमफ्राय दिन्थिलांनो हाबाथाय दिन्थिनोसै आरोना ओमफ्राय दा जोङो साहा लोंनो नागिरबाय आरोना नै जोंहाबो साहा लोंसै लाल साहा नै दा ओंखाम जानो रेडि जाबाय आरोना
ओरैनो माबा लाना दोन नेरसोन थानो थाखाय दै गाज्रि मोननाङा खिन्थु लादो थालांबाय नों बुस्थुआ ओरै नेरसोनसोलै नेरसोन लादो सार नोंहा नेरसोन लादो ओरैनो थानाय बायदि ना फ्राय निखिजा लाब्रा भाजा नै मैगं खारदै ना फिसा ओमफ्राय बयलार नैबे एखेयानो ओमफ्राय निखिजा ओंखाम दालिबो दं आरो जानोसै नै जोंहा दा माने ओंखाम जाखांनानै गय जानोसै आरोना जोंहा आंसो जायो थायोना गय जानो लुगैग्रा जायो मानसिया माने जाखाबाय थायो नालाय आङो ओमफ्राय बिदिनो आंसो थादाव बिराद गोथाव जानानै खिन्थिनो आङो गयफोरखौ बोरैबा ओमफ्राय जानो लुगैफाग्रा जालाङो आरोना आं गयखौनो जायामोन इयो आंसो जाग्रा खालामजोब्बाय आरो सासे लोगो दंबावो इबो जायामोन ओमफ्राय दा आं जाग्रा खालामबाय आरोना इखौबो ओंखाम जाखांबाथाय गय जानो लुगैयो आङो माने बेदर होरि जाबाथाय आरो बांसिन जानो लुगैयो खुगाया बोरैबा मोनना ओमफ्राय दा आरो मिटिं दंबावो आरोना दसे ओमफ्राय इखौ खोनासंनानै थांनोसै आरो जोङो नै दाना जोब्बाय आरोना लोगोफोर हाबाफारिया दा जोङो थांनो ओंखारबाय ओइहाय माबा दासो जोबखांनानै मिथिया थांसैथ' मोनाबाय ओइलाय बिजाबा मोनथिला जोब्बाय आरोना लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना जोङो मिटिंनिफ्राय फैबाय दा ओमफ्राय न'आव थांनो ओंखारबाय मोनाबायबो आरोना ओमफ्राय दा जोङो थांनोसै दखानाव हाबनानै दसे जथ'बाय ओमफ्राय थांनो नागिरबाय आरोना जोङो दा ओंखारलांनोसै होमबा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना बाय बाय